जमदुवार बियाबनि सिङाव जोङो गोबां जयनिं हाबाफारिखौ लागासिनो दं नाथाय गोबां प्रग्रामखौनो जोङो मिडियायाव जों प्लास खालायाखै आरो दिनैबो नोंथांमोना नुबाय बे माक्ताइगाव ओनसोलनि आरो खाथि खाला ओनसोलाव थानाय जे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोआव दङमोन बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनि नीति आदर्श लोगोसेयैनो आथिखालनि इउपिपिएल दोलोनि जाय जोंनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय दांनाय गासिबो आसार खान्थिखौ मोजां मोननानै दिनै बे दलाव जगदान जाफैदों आरो लोगोसेयैनो जों नुबाय दिनैनि तारिखाव जोंनि बे जमदुवार हालामाव जुदि जोङो नायनो थाङोब्ला दैलि जयनिंखौ जुदि नायनो थाङोब्ला जोङो बिसायख'थिनि सिगांनो बे बियाबखौ देरहाबाय होननानै जों फोसावनो हायो आरो बे फोसावनो हानायनि गुदियावनो दङ बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति गोष्ठी रायजो राजा बिथांमोनहा लोब लोबै जोंनि दोलावहाय बिथांमोना फैदों फैनायनि मोनसे कारनानो बेनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ मोनसेल' दोलोआ लाबोनो हादों सासेल' दैदेनगिरि नेतृत्वनि दारै बे जाबाय इउपिपिएल दोलोनि जाय बे दोलोखौ नेतृत्व होदों आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानाय बिथांनि दैदेननाय बे गासैयावबो बे गोजोना फैनो हादोंखाय दिनै बयबो फैदों आरो जोंनि गेजेराव मोनसे समाव गावजों गाव बिदा फंबाय जे मोनसे बिसास गैयै थासारि जादोंमोन गुबुन गुबुन जाति गोष्ठीजों जेरावहाय फोथायलायनाय गैयै जादोंमोन बे भाबा दिनै बयनावबो स्रा जानानै जों दिनै खौसेयैनो मोनसे जायगायाव थानाय गुबुननि न'आव थांनाय बै न'खराव बाव फैनाय बेबायदि जोङो लोगो लाज्लायनानै खौसे बिदा फंबाय बातृत्व बर्डखौ लाबोफिननो हाबाय आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति गोष्ठीया गाव गावखौ लानानै मोनसे गिखांनाय फैयोमोन बेखौ जोङो गैया थासारि खालायनानै जों दिनै निरापत्ता होनो हाबाय दा जोङो जोंनि फोसावनाय बायदियै आथिखालाव जोङो बे ओनसोलखौ जौगानायनि जों हाबाफारि मावगासिनो दं बेनिखायनो जोङो जमदुवार बियाबखौ लाफानानै गासै बिटिआर ओनसोलाव थानाय 40टा बियाबाव जों 40 जन केन्डिडेट होनानै दिनैनि तारिखाव आरो फैबाय थानाय समाव जोङो हारसिङैनो सरकार सालायनो हानाय मेजिक नाम्बारखौ लानानै जों फिन प्रमद बर' बिथांखौ चिफ खालायनानै आरोबाव बिटिआरखौ जोङो सरकार दानो थांगासिनो दं आरो बेराफारसे जों नुगासिनो दङ बाव बिपिएफ हानजा दङ जाय बिथांमोना गावखौनो बिराद माने उमुक खालायदों थुमुक खालायदों होननानै लादों नाथाय बिथांमोना दिनै मोनसे केम्पेइन खालायनायाव मा बाथ्रा बुंगोन बिथांमोना जेबो बाथ्राखौनो नागिरनानै मोनाखै आरो बिथांमोना लाथिख'नि लामायाव थांगासिनो दङ थांनाय 2020 मायथाइयाव बिथांमोना बुंदोंमोन इउपिपिएल दोलोआ सरकार जायोबा बेनिफ्राय गुबुन गुबुन जाति गोष्ठीखौ होखारहरगोन नाथाय बिथांमोना दिनै नुबाय जे थारैनो बे 5 बोसोर जानो थांगासिनो थानाय समाव बे जोंनि बिटिआर हालामाव सासेबो गुबुन गुबुन जाति गोष्ठीनि मानसिफ्रा बेनिफ्राय खारनाङाखै बरन्स निरापत्ता भाबै बिथांमोना दिनै रायजो जानानै दङ हा हुनि अधिकारबो मोनदों गासिबो मोनगासिनो दं दा बेनिखायनो जों बुंनो हायो फैबाय थानाय समा जोंनि इउपिपिएलनि मोनसे सम आरो जोंनि सरकारा बेयाव जागोना दिनै रोखा जाबाय आरो बेनो फोरमान जाबाय दिनैबो सानफ्रामबो रायजो राजाफ्रा जोंनि दलाव जगदान जानायानो दिनै बेवहाय जगदान जानायफ्रा गुबैयै बिपिएफ हानजानि गोबां मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन हानजाफोरनिबो दङ बुंनो थाङोब्ला गुबुन गुबुन हानजानि मानसिफ्रानो सापर्टारफ्रानो दैदेनगिरिफ्रानो फैनानै जोंनि दोलाव दिनै जगदान लाफैदों दिनैहाय नोंथांमोना नुबाय बावहाय 200निबो बारा गुबुन गुबुन दोलनि सापर्टारफोर दैदेनगिरि बिथांमोना दिनै जगदान जाफैदों जों बिथांमोनखौ गोसो गोथारै दिनै आजावनानै लादों जोंनि फेमिलियाव आरो खावलायबावदों जोंनि बे ओनसोलाव आरो सारा बिटिआर ओनसोलाव शान्ति आरो गोजोनखौ नायनानै गुबुन गुबुन दोलाव खामानि मावग्रा जाय कर्मीफोर जाय नेता दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबो जों खावलायबाय नोंथांमोना फै इउपिपिएल दोलोआव थानानै जोङो बे हालामखौ शान्ति गोजोन मोनसे जौगासारनाय जाहाथे हालाम जों खालायनो हायो बिनि थाखाय जों दिनै बेयाव थानानै आं बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय।